हेल' लोगोफोर स्वादिखा खुलुमबाय थाइलेण्डनि नैथि खोन्दोआव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायबाय दा आं दं बेंककनि बास टार्मिनेल साउथार्ननि साइ थाइ माइ फुकेट बास टार्मिनेल 2 आव हायोब्ला नोंथांमोना स्क्रिनाव होनाय एड्रेसखौ स्क्रिनशट खालामनानै ला उनाव बेंककआव फैयोब्ला जोबोद खामानि होगोन आरो आं दा थांनो ओंखारदों बेंककनिफ्राय फुकेट फारसे आरो नोंथांमोनखौबो लांफादोनि आंजों लोगोसे हायोब्ला नेरेसनखौ खोनासंनो दाबाव बास गाखोनायनि सिगां मेगननि नोजोरा खाथियावनो थानाय दखानफोराव गोग्लैनायलाय आंबो थानो हाथारैनि हाबना लाना दाना जारलासो जाबाय जिहेतु हिनजावसा मानसि शपिं खालामनो होनबा थैनायाबो थांखांलायगोन नङा होनबा बारा होनबाय आरो दामफोराबो बाजेटावनो दङ नालाय माखासे फिसा फिसा जिफोरखौ आंबो लाबाय हिनजावसा मानसिफोरनो ओरैनोब्लाबो फिसा फिसा जिफोरखौ गोबां नांगौ जायो बेनिखायनो आंबो गांफा गांनैखौ लाबाय आरो प्राइसफोराबो थिग थाक जिनि क्वालिटिफोरखौ लानानै हिनजावसाफोरनि थाखायल' दङ बेल' नङा हौवासाफोरनि थाखायबो जोबोद मोजां मोजां दङ आरोना नैबे जाबाय 25 हार्टनि बेयाव गासैबो गस्लाफोरखौ नोंथांमोना 25 हार्टआवनो मोनजोबगोन आरोना ड्रेस मोनगोन टप मोनगोन शार्ट मोनगोन ब्लेजार मोनगोन ओमफ्राय माने मोजां आरोना ओमफ्राय हौवासाफोरनिबो मोनगोन हिनजावसाफोरनिबो मोनगोन ओमफ्राय ब्लेजारनि क्वालिटिया जोबोद मोजां नाथाय बायनायनि उनाव आयरन होयोब्ला जोबोद मोजां जागोन आरोना जिहेतु खख्रेब खथेब जाजोबनानै दङ नालाय आरो जिनि क्वालिटिया जोबोद मोजां लाजायो आरो 25 हार्टआव मोनदों आरो माथो नांबावगौ नङा होमबा हाय लोगोफोर बासाव गाखोबोबाय आं बासा एकदम खारथारसिगौमोन आरोना आं माने इयाव दांफांबाय थायो माने बिराद लाजियो आं ब्लग खालामनो ओमफ्राय उफाय गैया मानसिफोरा आनकमफर्टेबल मोनसै आं मानसिफोरा बेलेग मानसिफोर दंबावना नायो माने गावसोरनि मानसियानो मा बेलेग रायलायदों बिदिबो सानो खोमा मानो होनोब्ला आंखौ ना जाय नोंनि गावसोरनि लेंगुवेजजोंसो रायलायखायो आरोना ओमफ्राय आं इंलिसनि रायलायबाथाय फिलिपिन्स बा मालयेसियानि सानो आरो बांसिन फिलिपिन्सनि सानो सोरबा मालयेसियानिबो होननानै बुङो आरो उब्राव मालयेसियाव थांबाथाय आरो थाइलेण्डनि सानलायथोंसैलै आंखौ ओमफ्राय थांनोसै ट्रेननि जार्निया बेनोसै आरो नै ट्रेना दा जोंना बासआ गुबुन मोनसे थावनिसिम थांनो थाखाय रेडि जाबाय बासआ खारहोलांबाय गोदान मोनसे डेस्टिनेसनसिम आरो बेवहाय थांनानै नायलायनोसै गोदान मोनसे जायगा माबायदि जायो एक्सप्लर खालामनानै नायनोसै आरो दिनैनि भिडिअ'आव नोंथांमोना खालि बास जार्निखौल' नुगोन आइ होप नोंथांमोना बानाय नङा अब्लाबो नोंथांमोना नायलांबाय थादो जे बेंककनि बासफोरा माबायदि जायो बा बेवहाय जार्नि खालामबा माबायदि फिलिंस मोनो बेफोरखौ नायलांबाय थाबानो जाबाय नैबे बिथाङानो जाहैबाय बास कन्डाक्टर जोंनि इण्डियायावथ' बांसिनानो हौवासाफोरासो थायो नङा होमबा स' बेंककआव फैनानै थाइलेण्डआव फैनानै आं बांसिन हिनजावसाफोरखौसो सार्भिस होनाय नुदों आरो दै ओमफ्राय बिथाङा जोंखौ सार्भ खालामगासिनो बायदिसिना माने जोंनि उसुबिदाखौ नायगासिनो दं आरो बिथाङा जाग्रा होफैदों मा ब्रेड बायदि नुदों आङो मा लिरदों जायो इंलिसनि बिजाब बायदिया मोनसे बेखौ होदों बेखौ मोनसे आरो बेखौ मोनसे ओमफ्राय नै ब्लेंकेटबो होबावबायसो जोंनो मोनानि थाखाय ब्लेंकेटबो मोनबाय गासिबो ब्लेंकेट मोनसे मोनसे राननानै होजोब्बाय आरो दा आं जानोसै माबायदिथाय जानि र' आखेवनि गोथाव मोनलाय माथो सिङाव माबा होदों मा होनोमोनलाय बेखौ जेलि होदों जेलि गोथाव मोनदों नुथायफोरखौ नुना गोजोननाय मोन्दों आरो सानदोंबो थाइलेण्डआव पाब्लिकफोरनि थाखाय गोबां सुबिदा दं जेबो उसुबिदा गैया बासावबो टयलेट दं लाखिलाबो खालामबाय थाया आरो पाब्लिकफोरखौ नोजोर होनानै पेसेन्जारफोरखौ नोजोर होनानै जानाय लोंनायनि सुबिदाखौबो जोंनो होफादों
मालाबानो मोनाबिलि जाबाय आं जेबो उदिसखौनो मोनासै जिहेतु मेंदों नालाय बेनिखायनो मेगनखौ मिसिबोबाय थादों आङो माला मा मोनखो जेबो फात्ताखौनो मोनाखिसै हरनि 12:30 जाबायमोन खोमा आं एकजेक गोसोआव गैला दा बासफोरा बेवहाय ओंखाम जानो थाखाय लाखिफैयो बेंककनिफ्राय फुकेट थांनाय बा क्राबि थांनाय जेसेबां बास टार्मिनेलनि बासफोर खारो बेवहाय माने ओंखाम जाफैजोबो आरोना बेवहाय ओंखाम जानो लाखियो आरो ओंखाम जानायनि जायगाया खालि बे मोनसेयाल' आरोना बे मोनसेयावनो माने लाखिजोबनानै होयो आरो जेसेबांखिनि गारि दङ बास दङ बेवहायनो लाखिजोबनानै होयो आरो बिथांमोननि जानायफोरा जोंनि इण्डियानिफ्राय गोबां आलदा नालाय फार्स्ट थांजेननायाव एसे उसुबिदा मोनो आरोना आंबो बिराद उसुबिदा मोनदों जानो थाखाय नाथाय बेवहाय आङो जेबो जाथावथावखौनो नुवाखै आरोना आरो नुबायना लोगोफोर जाग्राफोरा बेसेबां साफा बेसेबां क्लिन आरो बिथांमोना जेब्ला ओंखाम ओंख्रिफोरखौ जोंनो हरो अब्लाबो जोबोद साफायै हरोना आखायाव ग्लभ्स गानजोबो आरोना स' बेफोरखौ जोबोद मोजां मोनदों आरो आं आरो नै जि गोथाव गोथाव दंखायो जाग्राफोरा माबे मोनसेखौ जानो आरोना बेखौसो जानो माने गासैखौबो जाजोबनो लुगैयो आरोना ओमफ्राय लास्टाव थाङै थुङै नै आलु भाजिया फ्रेन्स फ्राइजआ बेखौ लाबाय आरो ओमफ्राय जोंना ब्रेक टाइमा जोबथ'बाय ओमफ्राय दावबायफिनलायनोसैलाय दा ओमफ्राय मुदा जिअ'बा आंना मानो होनोबा बे फ्रेन्स फ्राइजखौ गारि सिङाव सोनो होआसै डास्टबिनावसो गारनांबाय आरोना मानो होनोब्ला बाहेरनि बेसादफोरखौ जानो होआ आरोना मानो जानो होआ मिन्थिया आरो माखौबा बाइक गारगारनानै 50 भात ओरैनो लस जाबाय जि दुखु मोनबाय आं ओमफ्राय बेसेरा बेयो माबाया हिन्जावसाया बे बुंनानै सरि होनफैबाय आरोना माने गारनांनायखौ आरो माने बासावबो टार्म्स एन्ड कन्डिसन गावसोरनि रुल डिसिप्लिन बेफोरबायदि थायो खोमा आरोना माखासेफोरखौ गावसोरबो गावसोरनि आखायावबो थाजोबा नालाय माथो खालामबावनो उफाय गैया फाइनेलि हरसे माने जार्नि खालामनानै मोनबाय जोंना फुकेट डिस्ट्रिक्टआ हाबबाय जोबोद मोजां जायगा लोगोफोर जोबोद मोजां केमेरायाव कभार खालामजोबनो हाजोबा आरो ओरैबायदि मोजां आरो आं बुंनानै फोजोबनाया फंसेल' सोदोबाव बुंगोन फंनै सोदोबाव बुंगोन जोबोद समायना लोगोफोर जोबोद समायना फुकेटआ
जों दा पुकेट जायगायाव हाबफैबाय आरो ना माने होनोबा पुकेट डिस्ट्रिक्टआव हाबबाय पुकेट डिस्ट्रिक्टआ ओरैबायदि गिदिर ओमफ्राय बिनिनो जोङो मोनसे जायगायाव थांगोन पाटं होननाय जायगायाव थांगोन ओमफ्राय नै जोंना पाटंआ मोनहां जादों ओमफ्राय दा मोननायनि सिगां गारिखौ दसे लाखिथ'बाय ओमफ्राय आं जा गोजांदों दाबो जिखौ थाबनो लानानै थांबाय माथो खालामबावनो आरो मोनफैमारबाय लोगोफोर पुकेटाव मोनफैबाय दा जों थांगासिनो दङ पाटं होननाय मोनसे जायगायाव थाहैगोन ओमफ्राय दा पाटंसिम थांनो थाखाय टेक्सि बुक खालामदों आरो ना बुक खालामदों माने लिंहरदों आरो ना दा बिथाङा फैगासिनो दङ दा टेक्सिया फैसान्दि दसे जिरायथ'बाय आरो लोगोफोर नै बेफोरबायदि बाइकफोरखौ स्कुटिफोरखौ नुदोंना नोंथांमोना बेफोरो गासिबो रेन्टनि थाखाय आरोना नोंथांमोना पुकेटाव फैयोब्लाथाय ना बिराद मोजां सार्भिस मोनगोन आरोना नोंथांमोना पुकेटखौ बेरायजोबनो हागोन बाइक रेन्ट लानानै सानसेयाव 300 बाट बा सोरबा लायो 400 बेफोरबायदि आरोना गारि लाना गारिनि दामफोरा बेलेग जायो आरो जोंना गारिया फैबाय नै नुहुरबाय थानाय गारियानो बे गारिजोंनो थांगोन पाटं फारसे गारियाबो जोबोद मोजां फार्स्ट टाइम गाखोनो मोनगोन आं बे गारियाव गारि सिङाव हाबबाय गारि देन्जार मोजांखाहाय दा समा जादों फुंनि 6:30 ओमफ्राय थांगासिनो दङ हटेल फारसे आरो नैबे बासआ ना बेंकक फारसे थांफिननो नागिरलायबाय बे साननि बास आरो बे बासआ VIP बास नेक्स्ट टाइम बे बासाव गाखोनानै दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननि थाखाय अके नोंथांमोना एन्जय खालामदो दा थांगासिनो दङ पाटं फारसे जायगाया जोबोद मोजां सिटिनि बेसेबांबा गोजानाव दङ जोङो बेंककनि बेसेबांबा गोजानाव अब्लाबो बेंककनिफ्राय 900 किल'मिटार गोजानाव दङ दा बेखिनियावनो नोंथांमोननो मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरो ना गोबाङानो इन्डियानि बुंब्लाबो फोथायनो नागिरा दा जाय गारियाव गाखोदों बिथां ड्राइभाराबो ना फोथायनोनो नागिराखै आरो ना पासपर्ट श' खालामबासो फोथायबाय आरो जे इन्डियानि होननानै बांसिनानो फिलिपिन्सनिसो सानो आरो ना फिलिपिन्सनिसो होननानै बुंबाय थादों आरो ना बेबायदिखौ आं बेंकक फैनायनिफ्राय जेब्ला बेंकक बास टार्मिनेलाव टिकेट दाननो थांदोंना अब्लानिफ्रायनो फेस खालामदों आरो ना इन्डियानि नङा फिलिपिन्सनिसो होननानै बुंजाबाय थादों आरो ना दा बुंजा जेबो मोनला आङो इन्डियायावसो जोंखौ रेसिस्ट खालामबावो आरो ना दिल्ली मुम्बाइफोराव थाङोबा बेंगलरफोराव थाङोबाथाय चाइनिज चिंकि मिंकि बिदि बुंजायो आरो ना मेगन फिसा होननानै नाथाय दा थाइलेण्डआव गुबुन हादोरावसो माने गावसोरनि मानसि होननानै माने सानो आरो ना गावसोरनि मानसि होननानैसो बुङो आरो ओमफ्राय जेब्ला इंलिसनि रायलायो होमबासो बिथांमोना सानो आरो ना बिथांमोना इन्डियानिबो सानबावो आरो ना फिलिपिन्सनि सानो बांसिन फिलिपिन्सनि होननानै सोंदों आरो ना थ' माथो बुंबावनो आरो लुक्सआनो गावसोरजों एखे नुबाय नालाय आरो आंखौल' बिदि बुंगोन बिदि नङा दे जोंनि बर'फोरनि मोखांफोरानो थाइ मानसिफोरजों सेम एखे जायो आरो ना चाइनानिजों बारा एखे जाया ओमफ्राय माबानिजोंबो बारा एखे जानो नागिरा साउथ करियाफोरनिजों साफा सानैया जानो नागिरब्लाबो नाथाय बर' सुबुंफोरा बांसिनानो थाइजों एखे दै आं एखे नुफ्रामजोबदों आरो ना बेनिखायनो बिथांमोनाबो एसे फोथायनो गोब्राब मोनदों आरो ना बेफोरबायदि थाइ सानजानाय बा इन्डियानि मानसि नङा होननानै बुंजाबावगोन बेफोरबायदि बुंजानाय एक्सपिरियेन्स आरोबाव मोनबावगोन स' नोंथांमोना आंजों लोगोसे भिडिअखौ नायलांबाय थायोब्ला थाइलेण्ड सिरिजखौ नायलांबाय थायोब्ला नोंथांमोना उनावहाय गोबां बेफोरबायदिनि नलेज मोनबावगोन आरो स' नोंथांमोना दिनैनि बे भिडिअखौ इन्जय खालामथ'दो लोगोफोर हटेल फारसे सफैमारबाय आरो हटेलाव चेकिं खालामनायनि सिगां दसे रेस्ट खालामथ'नो होथ'दों मानो होनोब्ला आं जाय थागोन रुमाव बेवहाय दासिमबो गेस्टफोरा दंथ'यो बिसोर गेस्टफोरा थांखांबासो माने हाबनो होगोन आरो ना स' बेनिखायनो माखासे इनफरमेसनखौ कालेक्ट खालामग्रोबाय आङो जेरैहाय फिफि आइलेण्ड मायाबी आरोहाय हं आइलेण्ड जेम्स बन्ड आइलेण्ड बेफोरनि इनफरमेसनफोरखौ बेफोराव होखाजोबनानै दोनखायो आरो ना नोंथांमोनाबो मालाबाफोर फिफि आइलेण्डफोर थांनोब्ला नोंथांमोना पाटंसिम फैनानै बेवहायनो गोबां माने पेकेजफोर मोनखायो आरो ना नोंथांमोना थांनो हागोन
आरो नोंथांमोना गोसो जायोब्ला नैबेखौ स्क्रिनशट खालामना लाबानो जाबाय आइलेन्डफोरनि माने पेकेजफोरनि डिटेल्सफोरखौ नोंथांमोना मोनगोन आरो हटेलाव चेकिं जानो थाखाय एसे टाइम दंबावो नालाय बेनिखायनो बाहेरायाव माबा मोनसे जाथावथाव होननानै हटेल माने नागिरफैबाय रेस्टुरेन्टफोर मोनगोन खोमा होननानै गोबां दङ इण्डियानिफोरबो बिराद दङ आरो दे बेवहाय इण्डियानि जाग्राफोरबो गोबां मोनगोन आरो इण्डियायावनो जोङो इण्डियानि बुस्थुफोरखौनो मोनजाबाय थाखायो जेब्ला मानोथो गुबुन जायगायाव फैबावदों नङा होमब्ला गुबुन जायगानि जाग्रा लोंग्राफोरखौबो एसे ट्राइ खालामनानै नायनांगौ बेनिखायनो इण्डियानि रेस्टुरेन्टफोराव हाबालासिनो जों बेलेगावसो माने बहा मा मोनगोन बेफोरखौ नोजोर बोदिंनानै माने दसे बेरायबाय नायबाय बेनो जाहैबाय पाटं दे लोगोफोर बेखौ बुङो पाटं लोगोफोर दायो आं दङ इटालियान पार्सियान रेस्टुरेन्टआव बेवहाय माबा मोनसे जानो फैदों आरोना दाबो खालि जायाखै नै साफा खालामगासिनो दङ जोंनि हटेलनि टुरखौ खोन्थिथ'ला दे दाहाय खोन्थागोन आबैया हेलो लोगोफोर फाइनालि रुमाव हाबनो मोनमारबाय ओमफ्राय नै रुमा बेफोरबायदि बिदि आरोना मोजाङानो आं बे केमेरानिफ्राय लाना खोन्थानि र' बेनो जाबाय वाशरुम थिगानो गाज्रि नङा ओमफ्राय बे आया हाबाब दुगैनाय बियो ओमफ्राय बे जाबाय टिभि बे जाबाय बेडरुम थिगानो गाज्रि नङा रुमा जि दोनग्रा बियो साथायाव नाय साथा दंखालायो अखा हाबाथाय बेखौ लानानै थांनो हागोन आरो बेरायनो थ' लोगोफोर नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन दुगैखांनायनि उनाव फ्रेस जाग्रोनानै लाग्रोनि अब्लासिम बाय